जे इन्ट्रेस्ट मोनफायो मानसि बेरायबाथाय गावस्राबो फैफानो दखान मानि थांफालाबायो नै गुमा साबसिन जादों नैबे सालुसिन बे देरसिन जाबाय वाह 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 खाराथार गुमा हमनानै जा ओंखाम बारा जानो नागिरा खालि बेदर ओइ माबाखौ हमगोन दे बे नैबे बेहा एसे जाम्बिसिनथार वाह आयै थां नुस्लाबासै आं केमेराखौ लायासैना सेस हाब्रुनांबाय ओइनि आथिङाव हाब्रुनांलायबाय ओइयाव बारना फिउ थांदों गुमा होसोनाया दाना आथिंखौ मा खालामबावनांगौ सुनासो होनांसिगोन बे लेथ्रा जाबाय आं ओरै खावब्ला खावब्ला खेबबाय थाबायना इलाय माबायदिखा इस हालुखा फिसासो मावजि फिसा बोसोरसेयानो जायाखै नै दाना आथिङा सोलादों सुना होगोन आं र' मावजिनि आथिङा फिउ गुमा बारनानै बै हाब्रुआव गोग्लैहैबाय सुनानै होनांगौनायाव सोलादों हनै ओइ र' सुनानै होनाया आथिङानो एद लेथ्रा नांजोब्बाय फै दे ओरै ra jangan जाबाय आथिं सुना होबाय सोलाबाय थादो एबार साफा जासिगोन माइखौ नायनो हागोन नोंथांमोना ओरैबायदि मोजां जाखादों नुबाय दा सोमखोर सोमखोर सोमखोरलै नैबे जोसा नैबे जोसा बैखिनिनिफ्राय जोसा गोजा बै मैथा बांगालमोन नुबाय दा ओरै दङ साहा अरुणाचल हाजो ओमफ्राय नैबे जोंहानि फुख्रि ओइयाव न' लुगासिनो गंसे आयै मावजियाव नांफ्लांदोंसो गाफ्लांबाय नै देग्लाय आंबो एसे गोसो होनानै गायदोंमोन नालाय ओंखायनो माइयाबो जोबोद मोजां जादों आरो खस्थ' खालामदोंमोन आंबो